हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि बे हाथरखि पाग्ला इउटुब चेनेलाव बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायबावबाय लोगोफोर दायो नै आङो थानसालियाव दंफैयो थानसालि साजायफैदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनि सिगाङाव सौहैयो स' लोगोफोर नै जोङो साजायखांबायानो माखासेखौ नै सिथाबजोबखांबाय नै बिथांमोना हागासिनो Mana sampai mana? Moncet. भाई इसको मारो भाई तेरे को 200 रुपए का गिफ्ट करेगा भाई मैं उसको रिबाप करो भाई ऐसा होना चाहिए भाई पार्टनर भैया Mana biku mana mapi pada nih? Nggak api pada nih be? Nih be? Tiga sini tengah. Jilik. Enggak nih biku nak hap leh. Ar nih bitang. Mana ke sini? Hai lalu. Hai nolai. Cara hane? Kapan di sini? Bikin apa dah? Serba saya yakin baik bukan sih. Jangan ada tu. Jangan. Yo lu sekarang cuma jual jangan deh. Lu sekarang pun ada yang trek ambil lagi. Yo beri. Saya kong sinu rin kila. Cawe dang deh. इसके आगे बेबस है